हेल' लोगोफोर, मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' मालाय गामियाव थानानै गोबां रंजा बाजा बेलागुर जादों होनबा ना? लावखार ओंखाम जादों, लोगोफोरजों ज' ज' जौ लोंदों। जोंहासो नै कम्पानिफ्राव थानानै माने गोदाव सोराव जाम्बा जाम्था दंबायबायो आरोना, जेबो मोनलोङाबो मोनजायाबो बेबायदि जाना दं। बाहेरायाव थांनायावबो गेट पास बेबायदि आरोना, अबस्थायानो खाराब आरो जोंना। गोबां स्ट्रिक्ट आरोना जोंनि नैबे कम्पानियावहाय, माने न'आव थाङोब्लाबो गेट पास, माने बाहेरायाव थाङोब्लाबो गेट पास आरोना। माने गेट पास नङाबानो बाहेरायाव ओंखारलांनो मोना, जेबो लोंनो जानोबाबो माने थांनो मोना आरोना। मालाय नोंस्रासो लोगोफोरजों ज' ज' बेलागुर सावसिगोन, रंजासिगोन, गान दामै दामै गोदान बोसोरनि मागोनि मेथाइ दामनानै मोसासिगोन, रंजासिगोन आरोना। जोंहासो थाबाय, सोरबाबा लोंनानै मोसादों आरो रंजादों। रंजानायजों लोगोसे सोरबा सिखारनो रोङाखै, सोरबा उन्दुनानै दं, बेबायदि जाना दङ आरोना। दा मानसिफ्रा साननाय हिसाबाव ओरैनो जाखायो बेबायदिफ्रा। आरो मोनसे नेम दङ, लोगोफोरजों लोगोफोर माने एदावलायनाय दै, सोरखौबा माबा सेन खुलिना दोननाय, सोरखौबा माबा खाथुमना दोननाय, सोरखौबा जों बिदि खालामबोबाय आरोना सिगां जों जानाय समाव आरोना। बेफोरबायदि जाबोबाय आरोखि। सोरनाबा जुथायानो सावजानाय, बे बेलागुरजों लोगोसे सावफाजानाय बेबायदि, सोरखौबा आरो सिखारनो मोनि बे बेलागुर सावना होनाय सिङाव अर जोंबाय थायो, बाहेरायाव अर जोंबाय थायो, सिङाव उन्दुना थासिगोन मानसिफ्रा, बेबायदि जायो आरोना। माने फाथ्था मोनलायै खालामना होयो लोगोफोरखौ, सोरखौबा माने सिखारनो रोङि मानसिफोरखौ आरोना। बेबायदि खालामनाय नेम मोनसे हुदा दङ लोगोफोरनियावहाय। बेफोर हुदाया दाबो दंना गैया मिथिया आरोना। जोंथ' दा जानो मोनला आरो गथ'फोर जाजोब्बाय जों, आरो देरबोनायफ्रा बाहेरायाव दंजोबो बेबायदि आरोना। दा गामियाव जाय दं बेफोर उन्दै उन्दै गोजासो, जोंनिसाय उन्दै उन्दै आरोना। बिसोर बेबायदि खालामो खालामा मिथिया, जिखुनु बिसोरना इन्जय नङा होमब्ला? बयबो इन्जय लाखायो, इन्जय खालामनांगौ, थिगानो। जोंबो गामियाव थानायमोनब्ला लोगोफोरजों ज' ज' रंजागौमोन, मोसागौमोन, लोंगौमोन, जागौमोन, अमा बेदर, बोरमा बेदर, हांसो बेदर, बयलार बेदर नङा होमब्ला? बेबायदि माने इन्टारेस्ट जायो आरोना, गोबां इन्टारेस्ट जायो माने गामियाव थाब्ला। जों माने दायो उफाय गैया, न'खरनि थाखाय माखासे जेंनानि थाखाय माने गोजानाव फैनांगौ जाबाय। बिनि थाखायनो गामियावहाय रंजानो बाजानो मोनासै। आं सानो गामिनि लोगोफोर बयखौबो मोजाङै मोजां रंजानानै मोजाङै मोजाङै बे मागो दमासिखौहाय बारहोहरगोन, बेखौनो आसा खालामो। बयनिसिमबो आंनिफ्राय माने गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनि लोगोफोरनिसिम, आरो बयबो आंनि फेसबुक फेमिलि नायगिरि नोंथांमोननिसिमबो मागोखौ मोजाङै मोजाङै बारहोहरदो। जोंथ' मोनजाखाला, नोंसोरनो फिथा सौराइ जादो आरोना। नङाबा जों गामियाव थानायमोनबा जोंबो फिथा सौराइखौ माने बिबथिं बिबथिं जानायनि नेम दंमोन लोगोफोरजों ज' ज' बेबायदि आरोना। जोंहाबो मोनसे हारिमु नालाय, हारिमु बर' हारिमु, बे मोनसे नेरसोन दंखायो, माने न'खर न'खर हाबनानै फिथा जानाय बेफोर दंखायो। नोंथांमोना खालामदो बेफोरबायदि नेमफोरखौहाय, जोंथ' बहा मोनबावनो नङा होमबा? बिदिनोसै, मोजाङै था, मोजाङै जा, मोजाङै बुलाय सुलाय जानाङा, बेनोसै आरोना लोगोफोर। आंनि दिनैनि बे मागो दमासिनि बुंनांगौफ्रा बेखौनो बुंनानै आं एसेयावनो नोंथांमोननिसिम बायबाय लाबाय आरो गोजोननाय बावहरनाय थाबाय आरोना। Good night.